हामबाय सिनि मिडिया ताकुनो जों फाइनाय 2025 लेनि 10 मास 2025 साल मारिबो सिनि 16 मानदाय पुलिनपुर YTM नि बखातै आइसा मेगा बाइक रेलिंनि थांनि दङ मैक्सिमम सिनार बाइक दंनाय 1000 हाय ओमफ्राय सिनि गैदारिं पॉइंट नंना सिनि दुसके हातिबो आबनि परे जों स्टपेज पॉइंट नै सिनि चारगोरिया बिसिंगो आबनि बगै त्रिपुरा हास्तेव जतो नाय दंनाय सिनि खाजने थांति जनो सिनि जतो न्यूज YTF त्रिपुरा मथा TWF TWF जतो सिनि 25 टाइमनि मेगा बाइक रेलिबो हायै पार्टिसिपेट खालामनायनि बगै नरनो खबर दिनिनो सिनि प्रेस मीट फाइसो फैजे सिनि अनारेबल वेस्ट डिस्ट्रिक्ट नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बरमना सार्जिदेन दंवानी YTF ब्लॉक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट ताकु कमिट दे दंवानी ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी ब्रीफली सिनि प्रेसिडेंट नो आं होयनाय सिनि बिस्कांनि जे 25 तारिख नि सिनि मेगा बाइक रेलिनो ब्रीफ डिसाइड खालामनाय बेलायनो हामबाय जतनो फुंका हाम जतनो हामबाय माया फारो विशेष कर सिनि मीडिया ताकु सोनो तै नाय तने जतो फास्टनि सिनि रांसकि ताकुते बुजनो बेलायखे सबानि जिबाय माया फारो तिनो फुं जरावो दिनै जों बेलाय नांकुकमानि बागै सिनि मीडिया ताकु सोनो बिसिंथि खायनाय सिनि बुस्कानि जे मुभमेंट आबनो साख्लायनि बागै जों अजागा बुथुम लायखा विशेष खायनाय सिनि मानदाय पुलिनपुर सिनि सुलो मानदाय पुलिनपुर एडीसी कन्स्टिट्युएंसी वाइस जेता जों एंटायर सुलो मानदाय पुलिनपुर बुस्कानि 25 अक्टोबर याका 25 तारिख अक्टोबर 2025 10 सिमी फुंनि 10 सिमी सिनि सारा मानदाय पुलिनपुर जों सिनि सिक्लाराव सिनि वारियर्स रो आदिनो थाउजेंड्स याकबा आबुन स्लाइफान गोबांनि मानो जों जे खबर मानमानि मते तब जों मिनिमाम सिन का टारगेट होते 1000 बाइक आदिनो जों बुथुम लायनाय बुथुमान यागुलो जों पुइला दुसकी निसिमी चेंगै आयंग आरएस पारा नक्सिराय निनि रुप्राय तिके फाइनि जों कल्याणपुर तिके मेन दुतिके फाइनि जों तेइस खद्राय साउथ खद्राय एदिके जों तेलियामुरा हाथाय कतर ओमफ्राय चम्पकनगर काशीदास आयं चाम्पातिके जों बिग्राम मथन्ति खायनाय दिनै खमतिया तिके जों पाइथागो दिनै चारगोरे बिसिनि नुवाबादि जों आ जागाव गेदरिं खायनाय आ गेदरिं खायमानि लगे लगे जों आ दिनो तेबो सिनि खबर काहाम गकाय सिनि मुभमेंट न याखौ सिनि बुबाग्राम तेबो फान बक्सिनानि बागै आ दिनो गुबुन गुबुन पार्टीनि याकरिनाय जों बाक्सा दिनो जॉइनिंग बो खायनायनि जों खबर मानखाबुन बागै बेलाखे बरनो एडवांस हामै मारबो ताइ जों अ बुपेनि बिसिंथि खायनाय सिनि कायथाम ताइ सिनि कुर जे डिमांड आबनो जों तेवैसा लुकुरम थानियो आवै मुं खायनायनि बागै सिनि बुस्कानि बाइक रेलिंनाय आबो हागै सिनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड याकबा सिनि जे परमानेंट सल्यूशन आर द लास्ट जिसिनि ट्रिपाइटेड एग्रीमेंट मानि सिनि जे त्रिपुरासा एकॉर्ड आबोरनो तारातारि जे इम्प्लीमेंट खायनाय तमन बर खाया आबनो दाति दाति मा खायनाय आदा बिनति सानान बागै जों तेवैसा जों आदिनो बुथुम लायनाय बा बाइक रेलिंनि बिसिंथि खायनाय ताइबो सिनि डिमांड दङ जागाव सिनि बिसि इलेक्शन ताबो कन्डाक्ट खायजायाखौ थांनाय 2016 जे लास्ट सिनि बिसि इलेक्शन खायजाकमानि किन्तु आबो जुदिनो जों संविधानिक मते नायनो थाङाखै संविधाननि रायदा मते जुदि नायनो थाङाखै आबो ब जागा दंसि संविधाननि रायदायावथ' दंसि जे 9 बोसोर नि उपरबि दङ ताबो सिनि भिलेज कमिटि इलेक्शन निया माने आबो सबनि फेल्युर सुजाखौ आबो ताइ कतालखां सानानि कोक्लिया जे ताबो रुलिंग दंनाय बरनि फेल्युर ने आगो सानानि मुचुंगो ताइ जे सिनि बिसि इलेक्शन नियानि बागै सिनि तिप्रासारक तेबो सापारमि दंगाइसे तेबो जों सिनि मानथाय सक्तै जों काजजगि दङ गाबो संविधाननि मते ब जागा दंसि आबो बेलाखे वनावो सिनि किसि किसि लिडारखौ सावो नाकि सिनि जे रुलिंग दंनाय रखै संविधान फलो खालामनि जेकुनु सामक लायनो ओमफ्राय अ संविधान बर दंसि आबो लुकुरक ताबो साइमान चिनाय साबो कासुइ दंसिनि मानथायनो साबो सिनि अ बिसि इलेक्शन रो सिनि जे एग्रीमेंट रो साबो कासुइ दं आबो लुकुरक साइमानथु ताइ काहाम के वान सुगुइ साबनो बुस्कांग लगिरना नां आबो नर वान सुगुइ रानिंग थु नै सिनि तेबो आवै मरो आदिनो जों खालायनाय आवनि बिसिंथि जों खा खालायो सिनि जे मुभमेंट जों सुदु इलेक्शन नि बागै सिमिया जों माहायकेनो सिनि मुभमेंट फार्स्ट टू लास्ट जों फ्रम द बिगिनिंग टू टिल डेट जों ताबसा पन्त जों कुनु दिनो कोनो
ukologo sulyako sini dofani bagui जों samung khlai thanio so again jifano जों ukologo sulyako especially जों YTF ro जों jekpur phano sini borok jekpurbo जेकुनु बिपदक लाइके जेकुनु असुबिदा का जागो जों सेकांगि दङ आबुनि बागै जों बलाइके प्राउड फिल खायो सिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिनति खायनो जों अमा हायके सिनि बरन बागै सामु खाय दङ बागै ते आबनो जों आ दिनो सिनि ओ जे सामु खायमा रखनो बसकानि जबा रखनो बा सिनि मुभमेन्ट आवनो जों बाहाय बाहाय खालायनो जों आबरन तेबो जों आ दिनो जों साख्लायनाय आबुनि बागैनो सिनि बसकानि 25 तारिख बलाइके गुरुत्वपूर्ण आं कयनाय सिनि ओ प्रेस मिट नि बिसिनति फन आं कयनाय sini media soni taku soni bisiti pano je adino sudu YTF simia sini ti pramothani joto senior leaders ro TW ni joto leaders ro adino joto na a relio phai manjakani bagai norna angkalai ke khabai kubai koyo as a norni samung tang tunai sengra kise bang thani koi mongar jo rally to ang thajin busakai konto isa sapisi mono sini main gathering angkai पुलाव आंखौ जों दुस्की आबो तेलियामुरानि जे दुस्की आ बाजाराव जों कुथुम लायनाय आ जागाव जों ठीक 10 नि लगे लगे आ जागाव जों कुथुम लायनाय आबुनि यागुलो जों आयं आरएस पारा नक्सलेटी के जों कल्याणपुर सिनि जे कल्याणपुर मेन रूट आयं टिके जों तेलियामुराव हद्रायति हाबुइनाय तेलियामुराव जों थानाय आबो बरा हाथाय गतर सिनि जे मेन रूट दङनाबो जों कभारेज खायनाय आबुनि यागुलो जों चम्पनगर sini champa gai bikram mol samti ke जों खुमतिया हाथि कावै जों मनफट बेलगरिति के चम्पनगर कावै तेवै से जों yang kola bagan থেকে চিনি উত্তর জয়নগরতে চিনি নোয়াবাদি याखौ चारगुरे बिसि रदेश सदर बिसि आं থেকে जों पाइथागा जागा कुथुम लायनाय जा आंका आबो हायकेनो आ जागाव चिनि पाइथागो चिनि जयनिं गौ माया जयनिं के आबो फाइनालि मोते खायजानाय जा joining खायजानाय आं थाजिन करा खाकिसा एक्चुअली चिन्ते प्लानिंग दङा दिनो दुइटा जागाव चिन आ दिनो जयनिं प्रोग्राम नाय कायसे आंखाय हाथाय गतरो जों आ जागाव खायनाय जेफ्रु जों तेलियामुरानि हाथाय गतर जेफ्रु सपयो आफ्रु जों आ जागाव किसा लेलावै आ जागाव चिनि प्रेजेंट चिनि ऑनरेबल चिनि स्टेट मिनिस्टर आ दिनो बो फाइनाय आनो कबरखा चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट याखौ चिनि बर्तमानि एम बोबा दिनो दंनाय बरनि प्रेजेंट सो आ दिनो ह्यूज नम्बर नि चिनि गुबुन पार्टीनि चिनि सापोर्टार्स रो चिनि बुबाग्रानो हामजागमानि बागै चिनि बुपेन हामजागमानि बागै बरा दिनो सुनो लगेना बागै जयनिं खायफैना थानाय कयदिन सिगाङाव हाथाय गतराव जे जयनिं जादोंमोन आबरनि दिले दं ताम सामो बा बिजेपियाव जयनिं दमारो आबो ताम सामो आबो सम्पूर्ण आंखनो तातानि तानु बागै नगे एक्चुअली आ दिनो जे जयनिं खायमानि आं बुखा बिसिम बरनो जाजा बर हाजे मातोसो माने बरनि कुनु अस्तित्व करे हाय बो जागानि बो जागा फाइने बो जागा माहिके बर जयनिं खायफैया काजै बरखा जाजा बर हाय तामनि बागै नगे बर कुनु थाना बो इनफरमेशन नैया के लोकल जागा साइमिया इवेन खामतिंनि बीजेपी खायनाय ताखुर पन्दसे खायनाय आदिना जे खबर मावनो मते आ जागाव हठात सा खायनाय मान्दै पुलिमपुर बेलाय बुबाग्रानि सापोर्टार बांगि ताव खानै जे साइमिया फेबा दिनो बर हठात सा जाजा बर हागे फाइनाय लगे फ्लैग लगियो बैनर लगियो सपोर्टार्स रो तो विनाय बो जागनि जयनिं दो फाइमाले आयंगो जयकृष्ण कामी बुखानि कायसापो ओंगे आयंगो थाप्लाव फानिपो गामो बुरचि टाउन बगै तो बोनि सिंमान बरनो रिगनाय कांसा रनानि तो बुइया जागाव फाइमाले माहिके तामजन आनो जयनिं दो फाइरि काने आं खानो बेलायखे वाना मैसे हैसि माने ओ माहिके बर फेक ताताल फाइनाय ताइ मेन गंके आ जागाव बर जयनिं टारगेट यहिसि बर ओंके माने yang kuno jaga program ma khayang tomoni bagai ti prasa area bo bahai ke bor khainai sini thanjangi tomono subai mano bubagrano thaiju tuchu da hamiane hunai ti prasa unginai bor national party o pesa bung da chugi mano abo haiga target khaini bor adino fake joining khairi pai oni chen khobor manka a jaga ang kaise sanamu chugo a je khamting bisini खरकसा बिजि फना आदिनो आ जागाव जे प्रोग्राम दंनि साइसे माया गाबो बाहिके खलाइका बाहिके अंखा बो जागानि फाइजाबो माबो बरनि सिसिनाय आबो सम्पूर्ण ताताल हाइजा तके से सुन के थानाय एक्स एमपी चिनि रेमि सर जे तक ति प्रमोद थानो जे ब्लेम खाइदोंमोनि ति प्रमोद था तक बीजेपी हास्ते बाय हापां बाय थावै दंमोनि आबनो ति नखरि थानि नै सामनि आबनो ति लेताम था एक्चुअली तो आं पहिला सानामु जों बर मोनासिनि एमपी सॉरी एक्स एमपी दारो बितना कोइनामु जों एक्चुअली बिनि मानसिकता तो थिक्रियाव तो जों सायमान का
तान बगे थिक्री उनके एक्चुअली जों खबर मान खिसे जे बोतो बीजेपी नि बहिष्कृत खाइजा खाय दिबा तान बगे बहिष्कृत खाइजा खांकाय जे बरक निजिनि लाइबुमानि गोथां तंनाय सिनि बुबाग्रानो से बुबाग्रा होना होनदों यांकाय बीजेपी पार्टी तो नेशनल पार्टी तो बनो काहाम का साइमान का बो माने निजिनि मेन या फांगनो बो सिनिया माने बो आ पार्टी बो सेमा महिना बो आ पार्टी नि आदर्श न बो मानिया हाइसे से कारणे बनो तिनि इनडायरेक्टली बनो नरिजन बो साइमिया नाहिमा दं आबन बागै बिनि माने वानसुक माराव बिनि कक सामर आबो कुनु सीमा बद्ध करिखे आबन बागै बो तिनि आ जागा साका जे बकी वानसुक तो खाना जे बसे तमने बनो बोदा चिंति प्रमोथना अलायंस खेराबो आंखे बनो सुना मुसुता अलायंस मनि तो बुबाग्रा त्रिपुरानि जे बीजेपी खानिरो को याबने आबो तो संपूर्ण दिल्ली नि डायरेक्शन बाय दिल्ली नि कक बायसि तो बुबाग्रा तो अलायंस को बुबाग्रा नि कुन इंटरेस्ट करि जे बीजेपी बरो अलायंस नि नै सेवा जागा सरकार खाइतन तिनि बो खाना जदि नंगर थानांगे तिनि बंगरि थांमोन खाना बंगरि थांमोन इनके बोले आबो साइडे मान मै आं साइमिया बो हयतो आबो बिनथानि इनफरमेशन करिnya माने बो ताम ताम खेंगि तो एक्चुअली हिंगा बो शुद्ध बो माने ताम बिनि कुनु इंटेंशन या जाव जागा बिनि इंटेंशन काइसनो बो दुसकांगे थांनाय 2024 बो टिकेट मालिया आ कारण बताबो माने तामसाने बनो कवर हाइवाय जे नै आमाय उल्टा पुल्टा को साइतो माने बो हाय नेता बीजेपी रो कुनु दिन नायां साइमन हाइसि बो आ जागने अलरेडी बो हिस्ट्री तो जाक्सि बाबुनो साइसि मेना आखा बुसु बनो मुइतो खायने मुसु नों काहां के जेरि नेगदि नि या फैया नगारा तो तम करि खजानि कारण नों निजिनि हानि बुबाग्रानो से नों बरम बिमा रिया आबो नेशनल पार्टी रो कामखौ साइमन काजे बो निजिनि बो बहन फैया के हजार बरो काजिने बिनि थानि कुन आदर्श करे हाइसि आबो सां साना मुसु